हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जानो हागौ जे थाम्बनेलावहाय जिउ खौरां थुनलाइनि सायाव नोंथांमोना एबा बड' मेजरनि सायाव नट्स लाबोनाय दा बे बड' मेजरनि सायाव नट्स होनाया नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे फैफिनबावदों बेयो जाहैबाय सोंनाया जाहैबाय जिउ खौरां थुनलाइया माखौ होनो आरो बेखौ जिउ खौरांखौ लिरनायाव गोनां जानाय मा गुदि मुवाफोर दङ आरो बेनिफ्राय आथिखालाव बर' थुनलाइयाव जिउ खौरां थुनलाइया बेसेबां जौगादों एबा जिउ खौरां बिजाबफोरा बेसेबां जौगाबोदों मा बिजाबफोरा जिउ खौरां दा बेनि बागै गुवारै फोरमायनानै होनाय दा बे बबेबा मोनसे सेमिस्टाराव बियो गोग्लैखाथारगोन एबा बबेबा मोनसे थाखोआव बियो जाखाथारगोन मोनखाथारगोन जेनेरेलानो जा अनार्स एबा मेजर लानायानो जा नोंथांमोना बेखौनो नांथारगोनानो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोनहा फारि फारि फरायना लानो हानाय जागोन आरो नङाबा नोंथांमोना बेखौ गासिबो एसेग्राब फारि फारि फरायालाबा डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला बेनिफ्राय डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालाम नङाबा लिरख' बे गासिबो नोंथांमोननि सायावसै दा बेखिनिमोन दा बेनि अनगायैबो गुबुन बड' मेजरनि सायाव सोमोन्दो गोनां कुइसन आरो एन्सार बेबो नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दङ बड' मेजर मुंनि प्लेलिस्ट नङाबा थोंजोङै चेनेलाव हाबनानै प्लेलिस्टफोरखौ नायोबा नुनो मोननाय जागोन बे बड' मेजराव नायबा नुनो मोनगोन आरो बेनिफ्राय गुबुन थाखोनि भिडिअफोरखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव चेक खालाम प्लेलिस्टआवनो गासिबो दंजोबखायो दा नोंथांनि थाखाय गोनां नङाबा शेयार खालामनानै हो बा नोंथाङा इयुनाव नांगोनबा नोंथांमोना लाइक खालामनानै दोन जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियाव एड जाना थायो दा बेखिनिमोन अब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।